आदायालाय जोंनि इंराजुलि गामियाव थांबावनो गोसो गैला नामा? हेलो एवरीवन खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो अबाउट बड' सेलिब्रिटिज इउट्यूब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैदों आं दायो गोदान मोनसे आपडेट भिडिअ लानानै। ओरैनोथ' नोंथांमोना बे भिडिअनि टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र'खौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो संदान आबुं बर' सावथुननि पार्ट 11खौ नायनो थाखाय जोबोरै एक्साइटेड एबा नायनो थाखाय नेनानै दं नङा होमबा लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोना संदान आबुं बर' सावथुननि पार्ट 11खौ माब्ला नुमारगोन स' बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर। स' लोगोफोर संदान आबुं बर' सावथुननि पार्ट 11नि सोमोन्दै बगाजुलि कमेडियान इउट्यूब चेनेला बिथांमोननि इउट्यूबनि कमिउनिटि टेबाव मोनसे पस्ट शेयार खालामदों लोगोफोर बिथांमोना बिथांमोननि इउट्यूबनि कमिउनिटि पस्टआवहाय शेयार खालामनाय बायदिब्ला दिनै एपिसड 11खौ नायनो रेडि दंना गैया होननानै स' लोगोफोर गोबाङानो 97% दं होननानैहाय भट खालामहरदों। स' लोगोफोर जाय नोंथांमोना संदान आबुं बर' सावथुननि पार्ट 1 निफ्राय लानानै पार्ट 10 सिमखौहाय नायखांबायमोन स' नोंथांमोना दायो संदान आबुं बर' सावथुननि पार्ट 11खौ दाहाय नुनो मोनसिगोन लोगोफोर। स' लोगोफोर जाय नोंथांमोना नायनो थाखाय एक्साइटेड एबा नायनो थाखाय नेनानै दं नोंथांमोना एसे नेनानै थाथ'दो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जाय नोंथांमोना दासिमबो संदान आबुं बर' सावथुननि पार्ट 10खौ नायाखै नोंथांमोना बगाजुलि कमेडियान इउट्यूब चेनेलावहाय थांनानै नायनो हासिगोन लोगोफोर। बिथांमोना पार्ट 10खौ अलरेडि आपल'ड खालामखाबाय। स' लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबायदिनो आपडेट भिडिअ मोनबाय थानो थाखाय। स' लोगोफोर गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं। स' लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबायदिनो आपडेट भिडिअ मोनबाय थानो थाखाय। स' लोगोफोर गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।